Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ दिनैहाय आङो थांगोन लामा खाथि न'बाथाय बेनो मोनसे डिस्टार्ब आङो दायो भट होनो थाखाय थांगोन सो आसा खालामो नोंथांमोनाबो गावबा गाव बेसेन गोसा भटखौ मोजाङैनो मोजां होगोन मानो इदि डिस्टार्ब आं भिडिअ बानायमा So नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो किन्तु भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां थेक ललिपप जाग्रा भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे खोथाखौ बुंनो सानदों मा नोंथांमोनाबो न'आव ओरैनो थानानै नोंथांमोननि भेलुएबल भटखौ होआलासिनो थानाङा हैबानो जाबाय बे जोंनि रेसपन्सिबिलिटि सो जों बेखौ मानिनानै सोलिनांगौ आरो जोंहा राइट्स दङ जिहेतु जोङो बे राइट्सखौ बाहायनांगौ नङा होमबा दायो जों थांनो नागिरदों नानिनियाथ' बेलेगावसो माबाया मा होनगोन भट होनाय जायगाया ओमफ्राय दायो आंनियाव होग्रोनोसै ओमफ्राय आंनियाव होनानै नानिमोननाव थांसै बिराद गोजांदों आङो बेखायनो पुरा दायो जोङो ओंखारबाय दारिरो आंनि आखानाया गिसिसि नालाय रानाखैयानो ओमफ्राय सासेयाबो नै नानिनियाथ' एसे गोजानावसो आं दाहाय देखायहैगोन बबे जायगायाव स' दायो जोङो थांनोसै ओमफ्राय मास्क गाननांसिगोन बस दायो लाइनाव मास्क गानाबाथाय लाइनाव थानो मोना ना गासिनाबो बिदिनो खालामखादो खोमा ओमफ्राय सेनिटाइज खालामना लानांगौ प्लास टेम्पारेचार चेक खालामगोन आफ्टार डेट बुजिबाय Open eye, feel the waves cut through me, hypnotized. माने नैबे औवा थानायनि सिङाव हाबबाथाय कर'ना थायो आरोना बेखायनो बे सार्कोल दङना बेयावहा माने हाबनांगौ ओमफ्राय बे सिङाव कर'ना दोङोथ' बेखायनो माने बे सार्कोलाव थानांगौ बाट नैबेथिं न' कर'ना देट्स वाइ बिदि लाइन गसंनांदों खाथि मा होनो कर'नाया कर'ना আছে না হ্যাঁ স্যানিটাইজ কৰিলো আকৌ বেছি নাচাবি এপিনে আহি যাব এই যে করোনা আয়া যাব তারপরে আমিও মরুম তুমিও মরবি মই যাম আৰু এতিয়া নেক্সট ষ্টেপটো করোনার ভিতৰত হৈ যাব এইখানে দিয়া দিছে এইখানে नानियानो लेमाहानिना दङ ओमफ्राय नानिनियाथ' इयाव नङा नालाय माने नेगासिनो
1 घन्टासो नेनानै मोनफैमारबायलै नैबेयाव नै दायो आंनि सिगाङाव मोनसेल'सै आरोना ओमफ्राय थांनो मोनसिगोन जल्दि होनानै फैनोसै बास उनावहाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौ जि गोबाव नेनायनि उनावहाय नै फाइनालि खोमारनो मोनबाय फार्स्ट टाइम भटखौ ओमफ्राय दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव सोंहरनाङा माथा गरम खालामनाङा आंखौ सोंनानै जे भटखौ सोरदो इदि होननानै माने जायनो होनो गोसो बेनोनो होबानो जाबाय आरो बेखौनो सोंला सोंसि खालामनानै उमुक तुमुक होननानै नांलायबाय थानानै जेबो लाब गैया दिनै सानसे साननैल'सो गरम बिनि उनावहाय सिरि जाजोबखागोन स' बे इलेक्सनखौ लानानै नोंजों आंजों मानो सुथ्र' जालायलायनो ना दायो जों थांनोसै नों गोलोमाखै ओमफ्राय आं जि गोलोमबाय आं सायाव दंबा वाह पासों इलेक्शन को लेके नहीं दिन दिया ये पासों नो इलेक्शन खेलबा लगबो ना अंगुर रोता तोरे हाब दे हाब जागोन ओमफ्राय न'आव मोनफैनानै मा जागोन मिथिबाय आंथ' ओंखाम जायाखै नालाय आं माबा मोनसे बुस्थु जादों बेखौ आं साननैसो उनाव 1 मान्थनि उनाव शेयार खालामगोन ओमफ्राय दायो आं मा जानो नागिरदों मिथिबायना लाथा एम्फौजों लावजों संनाय ओंख्रि ओंखामखौ जाया आरोना नानि लाहानाव जाहैगोन नुबायना जोंहा बिमाया मानाखौ नायो जा बिमाया माखौ नाय नुबायना मालायनि निउस मालायनि माबा माबि थांनोसै जोंहा ना नानि थुदो थादो मा मा थांनो नोंलाय आं नानि लानाव थांसै दा नारजिजों अमाजों जाहैनो दे जलदि फाय दहाय खाथिमोन नालाय बेखायनो आं हेलमेट गानाखैमोन दाथ' जों अरङावसो फैदों नालाय अरङावथ' हेलमेट गानना फैखानांखागोन नङाबा पुलिसा हमगोन ना ओमफ्राय दायो नानिया भट होनो फैदों आरो बेखौनो आं नेगासिनो आं दिन्थिगोन र' दसे उनाव नेबाय थादो दाबो होखाङा होगासिनो मादों मिथिबाय सान्दुंजों नुहुरस्रायानो दस सान्दुंजों नुहुरा र' आं बेक केमेरा लानानै देखायहरगोन दे माहा लादों बे मोनहैथ'वाखै मोनहैसिगोन ना मोनहैसिगोन आं देखायहरनो दे आङो नानिखौ देखायहरनो दे ओइलाय नानिया नुदों ना नै इ नङा थांनो मोनसिगोन नारजि अमाजों जानो मोनमारसिगोन जल्दि फायलाय जल्दि होनानै होद नेबाय थानो हाला आं नै बिथाङा सफैमारबाय ओमफ्राय नों सोरनो होखो भटखौ हा खिथालायनाङा आरो ना माने हा माने आंनोबो खिथाला आरो नों दा दा भिडिअ गैयियाव सिरि खिथाबानो जाबाय होनदो बेखायनो नुवाखै नानियाबो मा होनदो भटखौ लायनो जायनो होनो गोसो होदो गावबा गाव मेलेमजों साननो हानाय गोहोजों आरो भटखौथ' जेनेबा एबभ 18 होनो मोनखायो अब्लाथ' एसेबाबो मेचुर जाखायोना गावनो साननो हानाय ना बेखौनो मानोथो नांलायलायबाय थानो गावबा गाव गोसो ओमफ्राय दायो नोंसानाव अमाजों नारजिजों जाहैनोसै चेलौ
ओमफ्राय नै मोनफैबाय दायो नानि मोनहानाव ओमफ्राय ने नानि लाहानि न' खाथियाव आंनि सना सासे दोङो नों गोसोखांनो खालि गोसोखां मा नाम दे खिथा मा नाम खिथा नोङो हा दे मोजां खिथा सना गन्थं दाङालै मा नाम दे मोजाङै खिथा हाथरखि मा लिरो DIPSDU हाथरखि मा दैमारि ना बसुमतारी ए बसुमतारी नोंहा मा होननाय जादों नामा मानो खुरबाय थादो ओमफ्राय आंलाय सोर आंखौ मिथियो सोर दिलै आं गेमस्रि नोंनिया लिपस्टिक नाजोब्बाय ने खावलाया इथिंनो आरो सासेयाव दोङो मा नामलाय सना नोंनिया दे मोजाङै बुं सना इथिं नायनानै बुं दे मोजाङै मा नाम अनसुमा मा लिरो बसुमतारी मोजाङै खिथानांगौ ना आं सिगांनि भिडिअ'आवबो देखायखांखाबाय नानि लाहा बिराद गोदोर मुलानि बागान दोङो नै पुरा माने बिसा नै मुलानि बागान ओमफ्राय इमानि बागान लाफानि बागान साननैसो उनाव जेब्ला बे लाफाया देरगोन अब्लाना जों जाफैगोन आरो गुवाहाटियाव लांनानै जाहैगोन आरो लोगोसे नैबेथिं दङ फाथो गोखै आरो गोखा आरो नैबेथिं जोंहा बिमा लाइ खादो लाइ सायदोनो लाइ सेखा गैला ओमफ्राय आं दा दै लोंना लानोसै ब्लगारनि जिन्दगिया बेनो दै लोंबाबो बुंगोन हाय गाइस आं दै लोंगासिनो आरो उन्दुबाबो होनगोन हाय गाइस आं उन्दुनोसै गारि सालायबाबो होनगोन हाय गाइस आं गारि सालायनोसै बेनो जाहैबाय ब्लगारफोरनि लाइफ दायो जोङो थांनोसै बाजाराव अमा दानाखै बेयावहा पुरा बेस्थ' मानसिफ्रा इलेक्सननि थाखाय बेखायनो जोङो बाजाराव थांनानै अमा लायनोसै फार्स्ट टाइम आङो बाजाराव थांनानै अमा बायहैनो नागिरदों मिथिला माबायदि एक्सपिरियेन्स फाय थांसै फै दे थाथ' दे नोंलाय लिपस्टिक फोनना फोना आं नों बायना लाबोगोन दे मोनसे दे दे Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm bringing. जोङो दायो बाजारावहा मोनफैबाय अमा बेदरखौ बायनोसै ओमफ्राय नारजिजों संनानै जानोसै আৰু যিকোনো দুখ পোৱাৰ বিষ আজি সম্পূৰ্ণ बेदर बायनानै ससे जोङो माजबाट लाइनथिं बेरायनो फैबाय ओमफ्राय नै बे आगैमोनखौबो लोगो मोनखाबाय हाय होनना बुं ओमफ्राय नैबे माजबाट लाइनथिं ना लं ड्राइभआव थांनो बिराद इन्टारेस्टिं बिराद बरहिया माने लामाया
फैदों दा एसे एनै फट' लानानै थांफिनसै Dripping lights paint the skies. Only you can make me move. You can make me move. सोरदों उन्दुगोन दिनै आंनि नानिदो मानो नों बेलेग दिनालाय होमबालाय सोरदों उन्दुयो मामादो ओमफ्राय दिनैलाय मानो नानिदोलाय उन्दुनो नों फैदो दे आं फैनायखाय उन्दुगोन ओमफ्राय नोंनिया खोमाया एनि टाइम मानबाय थायो नामा नाम सोंबाबो खोमा खुरो हा बिराद गाजाय टेनसाम टेन अमालाय नों जाबायानो हा आयौ गोथाव गोथाव नानिखौ मानो नेयासै नोंलाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you आरो आङो नै दायो भट जट होनानै एकदम बिन्दासै अमा बेदरजों ओंखाम जाफैबाय जेरै थिग नोंथांमोनाबो एसेबां हारला गरम खालामालासिनो फेसबुकनि जायगायाव माबोरैहाय ससियेल मिडियाखौ माने पजिटिभ वेयाव माने इउज खालामनांगौ बेखौ खालामदो पलिटिक्सनि खोथाफोरखौ बाराद्राय माने लाबोबाय थानांला जायनो होनो गोसो बेखौनो हो आरो बिदि गन्डगल जाबाय थानाङा गावजों गाव बास बेखौल' लुगैयो शान्ति लुगैयो आरोना बेनोल' आं जाबाय थानोसै आरामहाय Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. So alive, make it last forever. Stop in time, yeah, I'll surrender it. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. सोरो माबाया गोरा गोराथार हरनि जोंना नों अमा बेदर जायोना जाया जायालै आं नुवाखै नों अमा बेदर जानायखौ जाफैबाय जाबाय बुंबाय जायोनो चिकेन खालामनो दख'ना गानना बेदर होरि संनानै जानाय ना 딱 이거 사자 먹을라 엄마 나는 딱 이거 가요 이건 해줄까 이런 식으로?
नोंसानाव देरनाय होनबाबो लस गैया होनदो पुरा जाखांबाय दायो जाखांनानै आं गय जागासिनो फाथै गैया ना सना उन्दै मानसिया गय जाया उन्दै मानसिया गय जाया दे आं गिदिरखायसो जादो उन्दै मानसिया गय जाया सना माहा बेरायहैनो मबेयाव दे आंखौ बाना लांबासो थांगोन आं दे आंखौ बाना लां दे आंखौ बा दे बा दे आया गैथारबाय हाय दायो आंनि लोगो दङ अराङावहाय आङो बेजों लोगो हमैया किजानि बेसे बोसोर जाखोथाय 5 बोसोरसो जाबायदां बेखौ लोगो हमनो थांदों आं बिराद गोबावनि उनाव